Hello guys, दिनै मोनसे भिडिअ लाबोना फैदों रायजोफोर आं मोसानायनि प्राइज मोनदों बिराद खुसि मोनदों आङो नैबेनो नै मोजां ना रायजोफोर कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन मोजां ना गाज्रि ना मोजां ना नै बिराद क्यूट आंनि लोगोफोर फैदों नै रायजोफोर हाय होनदो हाय बेबो बिराद क्यूट रायजोफोर ओमफ्राय बेखौ मोजां मोनदों ना मोनाखै आं जा क्यूट मोनदों सेकेन्ड मोनदों भिडिअआ जोबथ'बाय गुसुंमोन दा लाबोफिनसै भिडिअखौ बाय बाय